बिथांनि मुङा जाख्लब बर'। जों बिथांनो सैमाखि थरसेनि मालाजों बरायदों। बिथाङा माबायदि मोनदों? आं जोबोर मोजांखौनो मोनदों। दा बिथांमोनहा दामग्राखौ दामनानै होदो। आं गानखौ जागायसै। ओइ आसोल गरिस गारला फारानि नोमबाजैया थौदो नायसै। होद मा नोमबाजैफ्रा बेलाय आंनिसोखा। लाइसेन्स थाखानाय बायदि गावनि होनना बुंलासियाबो जानाय नङालै मारैबो। आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ। ओइ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ। सिमां मोखां गेलेफैयो अराय नों आंनि खाथियाव नुब्ला बादावखाङो गोसोआ आंनि। सिमां मोखां गेलेफैयो अराय नों आंनि खाथियाव नुब्ला बादावखाङो गोसोआ आंनि। ओइ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ। रुथु आगै मानि इसिबां हाखु दाखु नोंलाय? अमा बुंदाला लाबो लाबो आगै दैखौ थिखोना होनि आं। हगार लामाया मानि सिंसि बेलाय? दै जिरि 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 बोहैनाय गाथोनाव नोङो थाङोब्ला जानजियाव दै होलायोब्ला फेहे फुहे थाबायनाय नोंनि समायनाय नुयो आं। सेरे सेरे जानजिखौ नोंनि बिलिनो सानो आं। लाजियाबो दै जिरि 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 बोहैनाय गाथोनाव नोङो थाङोब्ला जानजियाव दै होलायोब्ला फेहे फुहे थाबायनाय नोंनि समायनाय नुयो आं। सेरे सेरे जानजिखौ नोंनि बिलिनो सानो आं। ओइ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ। ओइ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ गोसोनि खनायाव नोंनि लिरना दोनबाय मुंखौ। खुरैसे खुरैनै खुरैथाम फिसा खांगोन जों आलो गोजोन रुजु रुमु रायजो जागोन जों। लागा खुरैसे खुरैनै खुरैथाम फिसा खांगोन जों आलो गोजोन रुजु रुमु रायजो जागोन जों। जखायसे जखायनै जखायथाम गथ' खांगोन जों आलो गोजोन अनज्लायनानै संसार जागोन जों। बाबु बिमा नानि बिफा होनना गाबज्रिनो गोसो जाथारबाय सना आंबो देग्लायनो। बाबु बिमा नानि बिफा होनना गाबज्रिनो गोसो जाथारबाय आगै आंबो देग्लायनो। आंबो देग्लायनो आंबो देग्लायनो आगै आंबो देग्लायनो। आगै आगै सना आंनि बिखानि फिथिखा। आगै आगै सना आंनि बिखानि फिथिखा। आगै आगै सना आंनि बिखानि फिथिखा। आगै आगै सना आंनि बिखानि फिथिखा।